खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानाव बरना लाग्रोबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुनोदय स्किमनि आपडेट हरनो सानदों दे नोंथांमोनाथ' दायो गोबां मानसियानो बेखौ सानदोंदां अरुनोदय स्किमनि एप्लाइखौ माथो जोङो खालामनो मोनासै होननानै मानो होनोबा नोंथांमोना फर्मखौथ' दाबो मोननो हायाखै नालाय दा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों दायो जोंहा अरुनोदय स्किमनि एप्लाइ खालामनाया जागासिनो दं नामा आरो जुदि एप्लाइ खालामनाया जागासिनो दङबा दा नोंथांमोना बेखौ बबेयाव थांनानै एप्लाइ खालामहैनो नांगौ फर्मखौ बहा मोनगोन अरुनोदय स्किमनि बे गोदान एप्लाइनि फर्मखौ आं बेफोरनि बागै आबुङै खोन्थाहरजोबनो सानदों आरो नोंथांमोनाथ' बेखौ गोसोआव दंखायो जानांगौ जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंखादोंमोन नैबे जानुवारि मासनि गेजेरावनो नैबे अरुनोदय स्किमनि गोदान एप्लाइनि गासिबो खामानिया जोबनानै थांगोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन नाथायबा जोंहा नै जानुवारि जोबनानै नै फेब्रुवारियानो जोबलायलांसै दा नाथायबा दासिमावबो अरुनोदय स्किमनि बे एप्लाइनि खामानिया जोबनानै थाङाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो आबुङै खोन्थाहरनो सानदों एप्लाइ खालामनाया जोबगोन ना जोबाखै अरुनोदय स्किमनिया आरो जुदि एप्लाइ खालामनाया जोबाखैबा माब्ला नोंथांमोना फर्मफोरखौ मोननानै एप्लाइ खालामनो हागोन मालानिफ्राय नोंथांमोननि बे गोदान एप्लाइ खालामनायनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन आं बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरगोन दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दानिया आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेट मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो बे एप्लाइ खालामनायनि बागै खोन्थाहरग्रोनो सानदों नोंथांमोना गोबाङानो दायो बेखौ सानबाय जानांगौ नैबे अरुनोदय 3.0 एबा अरुनोदयनि गोदान एप्लाइआ जोंनिया जोबनानै थांबाय होनना नोंथांमोना सानदों जानांगौ नाथायबा जोंहा बे अरुनोदयनि बे गोदान एप्लाइआ जोबनानै थाङाखै दे दाबो जोंहा एप्लाइआनो माने जाबावाखैसो होननानै बेखौ बुंनो नांगोन बेलेग बेलेग जायगाफ्राव जाबाय फर्म राननानै एप्लाइ खालामनो जोंहा जागायजेनबाय नाथायबा नैबे बिटिआर ओनसोलाव हले दासिमबो नुनो मोननाय जायाखै फर्म राननायनि हाबाफारिखौ आरो बिटिआर ओनसोलावल' नङा बाखिखिनि आसामनि बाखिखिनि स्टेटफ्रावबो जोङो दासिमबो बेखौ नुनो मोननाय जायाखै अरुनोदय स्किमनि बे फर्मखौ रानना होनायखौ दे दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरदों आरो नैबे बेलेग साइडथिं जेरै कार्बि आलं बायदिसिना माखासे डिस्ट्रिक्टफोरजों जोंहा अरुनोदय स्किमनि बे फर्मखौ राननानै होबाय दे नाथायबा जोंनि बाखिखिनि माखासे डिस्ट्रिक्टफोराव नैबे बिटिआर ओनसोलनिखौथ' बुंनो नांगोन फर्मखौनो बांसिनावनो नोंथांमोना सोरबा सोरबा मोनदोंबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना जुदि अरुनोदयनि बे फर्मखौ मोननो हाबायबा एबा एप्लाइ खालामखांबायबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय नाथायबा आं दायो नुनो मोननायाव माने बांसिन जोंनि बिटिआरनि जायगाफ्रावनो माने अरुनोदयनि फर्म राननायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै जोंथिंजायथ' माने नैबे अरुनोदयनि गोदान फर्मखौनो रानखायाखै आरो बिनिफ्राय ग्राम सभायानो जाबावाखैसो होननानै बेखौ बुंनो नांगोन माने जाखायाखै आरो ग्राम सभा जानांगौ बेफोरबायदि खोथा होदोंमोन नालाय नाथायबा ग्राम सभानि माबायानो जाबावाखै दा नोंथांमोननिसिम बे ग्राम सभाया जागोन ना जायाखै बेखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दा बिनिफ्राय जोंनि नैबे अरुनोदय 3.0 नि एप्लाइआ जोंहा जोबनानै थायाखै दे दासो जोंहा फर्म दिहुननायनि हाबाफारियानो बेलेग बेलेग डिस्ट्रिक्टफ्राव जादों जेरै जोंहा कामरुप मेट्र' बायदिसिना डिस्ट्रिक्टफ्राव दाख्लैबावैसो टेन्डार माखासे ओंखारनायखौ जों नुनो मोननाय जादों नैबे अरुनोदयनि फर्मखौ दिहुननायनि थाखाय बेसेबांबा 1 लाखथा फर्म दिहुननाय 80,000टा बे अरुनोदयनि फर्मखौ प्रिन्ट खालामनांगौ दिहुननांगौनि माखासे टेन्डार इस्यु खालामनायखौ जों नुनो मोननाय जादों दा बेफोर टेन्डारफोरखौ नायोबा जों बेखौ मिथिनानै मोननो हायो आरो नैबे अरुनोदय 3.0 नि एबा अरुनोदयनि गोदान एप्लाइनि हाबाफारिया एबा एप्लाइ खालामनाया जोंहा जोबनानै थाखाय बियो माने दायो जाबावगोनसो आरो जायाखैनो होननानै बेखौ बुंनो नांगोन बांसिन माने डिस्ट्रिक्टफ्रावनो नैबे अरुनोदय 3.0 नि एप्लाइआ जोंहा जोबनानै थाङाखै एबा जागायजेनाखैनो दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय माथ्र ग्राम सभायाल'सो जोंहा बेलेग बेलेग डिस्ट्रिक्टफ्राव जानानै थांदों नाथायबा जोंथिं हले ग्राम सभाया जायाखै आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौ बुंहरनाय जादों नोंथांमोना टेनसन लानो नाङा जायफोर नोंथांमोननियाव माबाया दङ रेशन कार्डआ दङ नोंथांमोना गासिबो नैबे अरुनोदय 3.0 नि थाखाय एप्लाइ खालामनो हाखाथारगोनखा आरो नोंथाङा खालामनो थाखाय चान्सखौ मोनखागोनखा दा बिनिखायनो एसे धैर्य हमलायबानो जाबाय खोथा होनाय बायदिथ' एसेबां माने स्पिडि थांखायानोसै जाखायानोसै बाथ्रा बुंनाया जोंना जाजोबखाया नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा बिनिखायनो नोंथांमोना बे साननैसोनि गेजेराव फर्म मोननोबो हागौ बायदि मोनदों आङो दा जोंहा टेन्डार बायदिसिना इस्यु खालामदों फर्मफोर दिहुननायनि हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ दा एसे उनाव नोंथांमोना फर्मखौ मोनखागोन आं बेखौ आसा खालामदों आरो दा जोंहा बेलेग माने डिस्ट्रिक्टफ्रावथ' फर्म राननायनि हाबाफारिया जागायजेनखाबाय नालाय दा
बबेबा जायगाफ्रावथ' माने बबेबा डिस्ट्रिक्टफोरनियाथ' माने फिलआप खालामनानै होखांनानै माने दायो बेनिफिसार सिलेक्सननि हाबाफारिया जाबावबायसो नाथायबा बेलेग डिस्ट्रिक्टफोरनिया जोंहा बे खामानिया जोबोर लासै जादों आरो नोंथांमोना बेखौ मिथिगोन ना मिथियाथाय जोंहा LAC वाइसआवसो गासिखौबो मानसिफोरखौ सेलेक्ट खालामगोन नालाय जेनेबा बबेबा मोनसे LAC माने कनस्टिटुयेन्सि MLAनि कनस्टिटुयेन्सियाव जोंहा गासै बेसेबांबा मानसिफोरखौ सेलेक्ट खालामगोन नैबे अरुनादयनि थाखाय गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामग्राफ्रानो मोनजोबगोन बे नङा दै जोंहा MLA कनस्टिटुयेन्सियाव मानसि सुबुं अनजिमानि माबाखौ नायनानैबो बेहाय माबाखौ होदों आरो खैथा मानसिखौ सेलेक्ट खालामनांगौ खैजन मानसिफोरखौ सेलेक्ट खालामनांगौ बिनि जोंहा माने अफिसियेलि सिं माने जोंहा बियो लिस्ट ओंखारदों आरो माने खैजन मानसिखौ मोनसे LACनिफ्राय नोंथांनि LACनिफ्राय खैजन मानसिखौ सेलेक्ट खालामनांगौ बिनि जोंहा माने रेशियो दंखायो बेहाय नाम्बार दंखायो दा बिनिखायनो गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामजोबबानो नोंथांमोना अरुनादय स्किमनि जे फैसाखौ मोनगोन बेबोथ' नङा सेलेक्सनाव नोंनि नामा फैनांगोन अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन नाथायबा जायफोर नोंथांमोना रान्दि बिनिफ्राय माखासे जोंहा दङना बिनिफ्राय ट्रान्सजेन्डार बायदिसिना जोंहा दङ दा बेफोरो नोंथांमोना माने हाबा जायालासिनो थानाय नोंथांमोननिया माने गिबि प्रायरिटि जागोन नोंथांमोना माने मोननायनि गिबि चान्सआ थाखागोन आरो ओमफ्राय बाखिखिनिया एसे उनाव जागोन जायफोर ट्रान्सजेन्डाराव गोलैयो जायफोर हाबा जायालासिनो थानाय जायफोर रान्दि नोंथांमोना गिबि केटेगरियाव गोलैगोन नोंथांमोना गिबि मोनजानायनि चान्सआव थागोन आरो दा नोंथांमोना बेखौ मोजाङै मिथिबाय जानांगौ आं आपडेटखौ बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय जोंहा अरुनादयनि बे गोदान एप्लाइआ जोबनानै थाङाखै दायो माने गोबां मानसियानो एप्लाइखौनो खालामनो मोनखायाखै फर्मखौनो मोनाखै जेला बोरै एप्लाइ खालामनो हानो नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ दा बिनिखायनो नोंथांमोना एसे आपडेटल' थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना एसे उनावनो अरुनादयनि फर्मखौ मोनलांबाय थानो हागोन नोंथांमोनाबो गोबां सोंहरबाय थानायनि थाखायनो आं बेखौ आपडेट हिसाबै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो स्किमफोरनि आपडेट मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों